अब्लानो मानोथो लेभेल देखायबाय थादों नोंखौ जों गुवाहाटीनिफ्राय मानो नोंखौ गुवाहाटीनिफ्राय मानो नागिरना फैनांखो जोङो हो गुवाहाटीनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो मानो गुवाहाटीनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो मानो नोंसोरखौ नागिरना फैनांखो जोङो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायखांना लाग्रा थाबाय बुथायथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव आंनि बे थेलेबलेब न'निफ्राय मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ बाया मोजाङै नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाबो माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो बिनोसै आरोना इन्ट्र'आ साबस्क्राइब खालाम आरोना जायफोरा माने गोदान बेफोरनि थाखायल' दै गोजामफोराथ' अलरेडि माने साबस्क्राइब खालामना नायखाबायानो खा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जायफोरा गोदान बिसोरनि थाखायल' दै लोगोफोर थ'दो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ओमफ्राय लोगोफोर दुगैनि सिगां आङो मोनसे खामानिखौ मावनानै लादो आरोना लोगोफोर नै जि मोजां थास' फेंखा आरोना न'निनो बैयावनो जावदोंमोन आङो इनिफ्राय माने माबार दुगैनि सिगांनो बेखौनो एल'नानै लाबबाय आङो माने दुगैनि सिगांनो थास'नि खामानिबाथाय माने सिगां मावना लागोयो आङो नङाबा दुगैखांनानै मावबाथाय एसे मानला जायो आरोना ओमफ्राय इनखौ सायना लाग्रोनोसै आरो हना लाग्रोनोसै माजों संनाय जायो जि साफा नै थास' बेदरा सैना लानोसै दायो ओइ बाबा ओइनि गारियालाय थाथायालाय र' थाथाया अबाव थांखो ओइनो गारिया खामफ्लायाव ज'आ मानो खामफ्लायाव जिराय जेने तेने नारा नाथार सायना लाबायहाय लोगोफोर गथ' गोनाङाव माने बिदि थास' थाला सायनायाव बिराद दिगदार जायो आरोना आख' फाख' खालामना होगारो माब्लाबा समाव इनिफ्राय लोगोफोर आङो थास'खौ बरिया सुनाबो लाखाबाय आरोना बेनिफ्राय लोगोसे माने थाइगिरखौबो हानना लायबाय आङो थाइगिराबो नै न' खाथियावनो दङ नालाय लोगोफोर गोजानाव माने कुनु थांलायनांगौ गैया ओमफ्राय आं लोगोफोर थास'खौ ना गोरानजोंनो संनोसै आरोना बांसिन माने ना गोरानखौनो मोजां मोनो आङो ओमफ्राय माने दारि गोलावफोरा ना फानफैदोंमोन आरो अब्लाबो माने लाखियासै आङो ना गोरानजोंनो गोथाव मोनजायो ओरै होननानै ओमफ्राय नायाबो नै लाव फुथि गोरानमोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने दाखालि फुख्रियाव लाखिनायमोन ना फिसा सायनाय नोंथांमोननो जे आं भिडिअ होदोंमोन बेखौ माने खावसे फोरानदोंमोनहाय लोगोफोर नै ओमफ्राय अराव फोराननाय जायाखै नालाय माबा गुफुर नुदो आरो सान्दुङावल' राननाय नालाय अराव फोरानबासो माने एसे जारोमरोम नुयो आरो समायना नुयो ओमफ्राय संहोलांबाय थांसै र' दायो ना गोरानखौथ' एवनाय हुदा दंखायो नालाय आंनाव लोगोफोर ओमफ्राय एसे माने फिदिंना दोनहरबाय आरो थाव होनानै ओमफ्राय नै बानलु सामब्राम बायदिसिनाफोरखौ हरजोब्बाय आरोना एवनायावनो होखायो आं लोगोफोर बानलुफोरखौ बेनिफ्राय माने हाइजें आरिबो देना होखाबाय नालाय ओमफ्राय दै होना होनोसै दायो दै गुदुंखौबो आं फुदुंखाना लाखादोंमोन नै सेव होनलायनाय थाब मोननो नागिराहाय थास' फेंखाफोरा एसे बुजायनो होना हरखानोसै आं खोबना होनोसै ओमफ्राय गोदौबाय थासै लासैनो थाइगिरखौ दसे गोदौ होग्रोदो र' लोगोफोर माने थाइगिरा गुरै जायाबाथाय बोरैबा मोनजायोना आरो रस ओंखारनांबायना लोगोफोर अरना जानो ओमफ्राय आङो माने ना गोरानखौ होफाजाबाखै आरोना गेब्लेगोन ओरै होननानै दासो होना हरनोसै ओमफ्राय दसे गोदौ होबाय थानोसै मोदोमलायबाय लोगोफोर थाइगिर होबाथाय बांसिन मोजां मोनो खायफा माने खोरदैबो होयो आरोना खोरदैबो होयो गोखैयाव ओमफ्राय आङो माने बांसिनानो थाइगिरखौनो मोजां मोनो खोरदैखौ बारा माने मोजां मोना आङो अरफ्लांबाथाय ख्रेब मोननायखौनो आं मोजां मोना आरोना खोरदैखौ ओंखायनो माने थाइगिरखौसो होयो आङो ओमफ्राय दसे खोबहाबना होबावनोसै र' मोनबायबोहाय लोगोफोर नै बेसेबा गोबाव संबाय आङो लाथाब जालायलांबाय बांद्राय दैलावबाबो मोजां मोनाना थास' ओंख्रिफोरखौ लाथाबखौनो नांखागौ आरोना लोगोफोर नङाबा दैब्रां जायो ओमफ्राय नै जि बरिया जाबाय आरो बांद्राय गथाबोथ' जाखायासै नालाय ओमफ्राय दुन्दियाबो गैयाहाय लोगोफोर सानफ्रामबो माने दुन्दिया गैया होनना खिथाबाय थानाय जायो आरोना दुन्दियाखौनो माने बोराया आंना बाजारबो जानो थांनो सोलाबाखैना साननैसोआ माइनि खामानियानो सोरनावबा रोगानायानो जोबथ'वाखै नालाय बेनिफ्राय माने ओरैनो संबाय आं जाबजुबनो मोनबायबो आरो नै
थास'आ मोनखांनाय लोगो लोगोनो दायो नै लोगोफोर आङो मैथा संनो नागिरदों आरो जा मैथाजों ओमफ्राय मैथाजों ना गोरान दिनै गोरानानो गोरान लोगोफोर सब गोरान आरो ना ओंख्रियावबो गोरान ओमफ्राय नै मैथाजों ना गोरान एवनि आङो बाथोननो बोराइजो बुरैजोल'खा ना लोगोफोर ओमफ्राय माने बोराइजो बुरैजोल' सानैल'खा नालाय गथ'फ्राबोथ' जाखाया ओमफ्राय इसेल' आरो ना इसेल' खादोंमोन आं मोनबायबोहाय नै लोगोफोर एवगासे माबा खिपिगासेल' जाबाय आरो ना इसेल'थार जाबाय गोजा जा जालायबाय आरो लाल लालनो मोनबायबो जि बरिया मोनखाबाय नै दिनैसो माने मैथा बाथोन मोनजानोसैहाय लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन नै माबा लुगैनायनि जरावनो सालायानो थांस'वा जालायलांबाय आरो ना ओमफ्राय माने गोबावसैमोन आरो बेफोरबायसा मैथा बाथोन मोनजाथारिया ओमफ्राय दिनै माने एकदम गोसोखांथारनानै एवथारबाय आं लोगोफोर गोजा जालायबाय नै लाल लालनो मोदोमफ्रु मोदोमलायबाय गोखैनो जेसेबांनो माने हमनानै बुदों जेसेबांनो माने सेन्देलनि माला गानहोनानै माने अपमान खालामलायबाबो माने इसेबो माने खमानो जायाखैहाय लोगोफोर जोंनि माने बर' हारियाव आरो लांलाय लाबोलाय माने खारलायलायनायफोरा ओमफ्राय माने आङो दाखालि बावैसो माने बिराद भाइरेल भिडिअ नुगासिनो दं आरो दाखालिनिफ्रायनो नुगासिनो अब्लाबो माने आङो लाबाखैमोन आरो भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोर दाखालिनि भिडिअ ना मैदोम बसुमतारिया जे थांनानै हमनानै सोबाहैदो ना थाव थुथाव सोबाहैदो ना आयौ आंहासो बेसेबा बोरैबा मोनदो आरो ना आंहासो मोदोम आथिं आखाइ एकदम खुख्रुब खाख्राब साफा फैलायदो आरो बुनायखौ नुनानै आयौ एसेबां माने बुबाबो सेन्देलनि माला गानहोलायबाबो आरो हमनानै लासिंसिं ससियेल मिडियायाव होबाबो इसेबो माने लाजिया मानसिफ्रा बेबो माने माबासोबावबो बिमानैसोबावनो निजा बिमानैखौनो माने जायखिजाया निजायानो जा बेलेगानो जा सोमोन्दोआवथ' बिमानै ना लोगोफोर बिमानैखौनो माने लानानै खारदों जाहैबाय ओरैबायसा माने सोमोन्दोआनो माने ओरैबायसा सोमोन्दो लाजायैखौनो माने लानानै खारो बिबाजै बिबोनांनि बाथ्रायाथ' बेलेग बाथ्रा लोगोफोर निजिनि बिमानैखौनो माने लाना खारलायबावोसो ओमफ्राय माने बिराद बारानसेयाव बारासो जागासिनो दंना लोगोफोर रावबो गिया हाजार बुबाबो रावबो गिया ना लोगोफोर ओमफ्राय दायो ससियेल मिडियायावथ' बुहुत दावरावानोखा नोंथांमोना नुबाय जानो हागौ बयबो नुखागोनखा दासान्दि फेसबुक इउटुब सब इदि आरोना नुगासिनो दंखायोखा नोंथांमोना आरो सोरबा माने होबायानो दंखायो भिडिअखौबो ओमफ्राय आं माने बेखौनो बुंनो सानो आरोना आंबो दिनै निजिनि बा गावनि बिमानैखौनो जुदि लानानै खारलायनो हायोब्ला होमब्लालाय मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर दानि जुगाव गिनोसो लागा जाबाय निजिनि बियानै फिसाबाबो बा निजिनि जेन'बा बिदा फंबायबाबो निजिनि फिसाफोरखौ माने हगारना हरनो गिनायसो मोनग्रा जाबाय नङा होमबा लोगोफोर बिखौ नुदाव माने जेसेबांनो माने दबथायनो थांदों मानसिफोरा जेसेबांनो हमनानै माने दबथायनो सानदों थेवबो माने रावबो गिनाय गैयाना बारासिनसो जागासिनो दं लोगोफोर मा कारनाव बेफोरबायदि जादों हमनानै मोनलायलांला आरोना बुजिनानैनो मोनलायलांला मा कारनाव बेफोरबायसा बारायसेयाव बारा इसेथ' गिनाय फैनांगौ बा जोङो ओरै थोरै जाबा गाबोननो जोंखौ हमना मोनगोन बबा बेंगालर बबा मेघालयफोराव खारलांबाबो जोंखौथ' सानसेबाबोथ' हमनानै मोनखागोन ओरै होननानै भाबिनानै मानसिया बुजिनानै थानांगौ दिनै खारदों नागिरना मोनाखै नामा गासिखौबो हमनानै नागिरना मोननानै माने न' गावबागाव माने गावबागाव हौवा बा गावबागाव हिनजावनो होफैदों नङा होमबा लोगोफोर दिनै बहाथो खारग'नानै थाखुमानो हानो बेखौ साननांगौ खारग्राफोराबो जे जोङो खारबाथाय जोंखौ माने सानसे समावब्लाबो हमखागोन माबाखागोन बेफोरबायसा मोनसे बाथ्रा आरोना जियानो जादोंला भिडिअखौ एसे नायबानो जाबाय मैदोम बसुमतारिया दिनै माबायदि साजा होदोंमोन मानोथो लेभेल देखायबाय थादों नोंखौ जों गुवाहाटिनिफ्राय मानो नोंखौ गुवाहाटिनिफ्राय मानो नागिरना फैनांखो जोङो गुवाहाटिनिफ्राय जों मानो नागिरना फैनांखो मानो गुवाहाटिनिफ्राय जों मानो जाया लोङा उन्दुनो मोनालासिनो मानो नोंसोरखौ नागिरना फैनांगौ जोंनो उन्दुनाय गैया जानाय लोंनाय गैया जों मानो होदावरि नागिरना फैनांगौ नोंसोरखौ गुसि मा कारनाव नोंसिनि नाटक नायनो फैदों जों बेवहाय ना सिगां खोनागोन दा नों बेखौ गारनो हागोन हाया नों बेखौ गारनो हागोन हायो गिबिजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन हाया हायो नों गारनो हाया
नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे माथो नोंखौ गारनो हायो होनबाय नोंसोर सानैजों मा जालायो नों बेखौ मा जायो आनै जायो बिमानै नोंनि बिमानै जायो आरो नों बेखौ मा जायो नों बेखौ मा जायो बियानै रायजो राजा नोंथांमोन नै बियो बेखौ बिमानै जायो आरो नों बेखौ बियानै जायो ना नोंसोर सानैजों दोनखारलायदों दा नोंसोर मारैथो हमजाखो थारमाने हमजानाय जाहैबाय फार्स्ट टाइमाव जों बे मुलि लानानै फैदों गसाइगाव काजलगाव जोङो बेयाव बास्टेनि ओरै खोला र' माने नोंसिनि